जनता तैसा बिसिबाय खबजाक मन्त्रि दास गामि नि थै थांजाकनाय नुखुंग थांगै चुबायख्या माइखलाय पान्डा नि बागै थांगै चुबामानि अबाहान्य तिप्रा मथानि जत आदंरक तिनिनि अबाहान्य पाइथाक नायरमुं माइखलाय पान्डानि बागै जत नांमानि सकमानि माइरम ओंथों तैनों जाकनाय ओंथों तै हाति जत नांमानि रकनो थांगै चुबायलायख्या चुबायनाय रकंखा प्रेसिडेंट हिरन मणि त्रिपुरा TWF BCनि प्रेसिडेंट समर रियां YTF सेक्रेटारि थयतेन रियां तै जत मेम्बार दंनाय जत आदं जोगसंर आनी बफेरे बसा थिमानी मथा तारा होइति दिनै दै रुफाया माइरं रुफाया साग्य खो साहा दिनै तिपारा मथा आयु लबथुक देशाव दं गमुं साबत राज्य मुं मलंथुक आंखो हामजाहा सुस्तं जाहा आनी गाव असुर साबाया माथाखा दै नुबा